दादाजों बा बा हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय चैनल नोंथांमोननि मोनसे गोदान भिडिअफोर हरनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ एन्जय खालामगोन होननानै थ' बिदिबा नायलांबाय थादो नोंथांमोना आंनि दिनैनि भिडिअखौ आं दिनैहाय नोंथांमोनजों माखौ शेयार खालामनो नागिरदों बेखौहाय आरो माने जोंहा न'आवहाय एसे फुजा दंमोन आरो मोनसे फिसानो न'नि फुजा माने आसार मासनि फुजामोन आरो बियो ओमफ्राय जोंहा दाख्लैनो होदोंमोन आरो ओमफ्राय भिडिअखौ आङो एडिट खालामनो मोनाखैमोन माने एडिट खालामनाय जाथ'वाखैमोन थ' आङो दा आपल'ड खालामनोसै होननानै एडिट खालामनाय जाबाय आरो थ' बिदिबा नायलांदो नोंथांमोना जोंहा माने फुजाया जोबखांबायमोन आरो नै हेलाबा आङो साहा फुदुंबाय साहा लोंनोसै जयैनो होननानै ओमफ्रायो फुङावहायनो जोंना बिबौआ बाबाया मेथाइ लाबोनानै दोनफैखादोंमोन आरो नै नेमखि खाथा नेमखि ओमफ्राय गजा मिस्थि ना मा होनो बियो मा नाम होनो मिथिया आं जायखिजाया मिस्थिखौनो होनबाय आङो ओमफ्राय आङो दा नै साहा फुदुंगासिनो आरो लोगोफोर ओमफ्राय नै जोंना केमेरामेना दिनै मा गोसो जादों केमेरामेन जानो होननानै केमेरा बानायदों आरो भिडिअ लादों जोंखौहाय ओमफ्राय माने बिनिया दिनैहाय एसे आलदा रोखोमनि केमेरामेन जानायनि सिमां दंमोन खोमा आरो नै फिसाजोखौ भिडिअ खालामना no. Dapat. Ơi ma. Rồi. जादोंमोन जोंहा न'आव दा फुखांबाय फुजा होखांनानै ओमफ्राय साहा लोंदों नेमखि मिस्थि Qua này đi. Qua em chưa. Nemu yang ada dia? Duri haram. Gwbalaidwng. Pedang. Namanya orang. Jaga nyampe hayanan. Bodo sih. Tahu ah? Tahu ah? Ayo mana kita dong mau. Gurih terlalu itu nih ya. संनाय खावनाय लाहार फाहार जालायबाय दाउ फुगासिनो फिथाइ मावनाय गेलेगासिनो आइ हाबाब मालाय मा जादों लोगो जादों दादाजों बा बा इसोर बाबा जाबाय बिदाजों हनै Baba, ada di baba ma. Ni mamu sama. Fugat. Yang nol sih fui. Income मोनखांबाय आरो सबाय रुबाय सबायजों दाउजों जानोसै गोथावनो ओंखामाबो मोनखांबाय आबौ अजाबो जालांसिगोन आरो
सबाइखौ समबार होनोसै नोंगोना नोङा नो मोदायसो नामा bodo जानोसै दादा सुलिया नायालै मिलाय नायदो दा मेजेमखा अपारेसन खालामबाय Iya mah, gitu. सोरजागोन खिथुखौ नों Angkat saja. ओमफ्राय नै लोगोफोर सबायाबो सबाइ ओंख्रि सबाइजों दाउजों Oma, ayo gungrai pelon pelai ungai fugan pelai. Mili ni. Beli dah dia beli. Sबाइजों दाउ फाजाजों जानोसै दिनै Ada hangsur pada. Jangan buat video, khusus jangan. Ini mau putar kan? Baik, mana mau orang?